Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआ फन नाम्बारखौ जोङो माबोरै Gmail एकाउन्टआव सेभ खालामो आरो गुगोल ड्राइभआव गोनां जानाय फाइलफोरखौ माबोरै सेभ खालामनो बेनि सायाव आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। स' फार्स्टआवनो जोङो फन नाम्बार सेभ खालामनाय Gmail एकाउन्टआव बेखौ नोंथांमोना मालाबाबो सोरनिबा फन नाम्बारखौ मबाइल फनाव आरो सिमाव मालाबाबो सेभ खालामनो नाङा। मानो होनबा जोंनि फना माब्ला गोमागोन, जोंनि सिमा माब्ला रिजेक्ट जागोन, माब्ला बायगोन बेखौ जों मिन्थिया। स' जोंनि सिमा बायनाय लोगो लोगो जोंनि मबाइला गोमानाय लोगो लोगो जोंनाव माखासे इम्परटेन्ट नाम्बारफोर थायो। स' बेफोर मबाइल नाम्बारफोरा जोंना गासिबो गोमाजोबो। स' जों बेफोरखौ मोनफिना। स' बेनि थाखायनो जोङो फन नाम्बारखौ Gmail एकाउन्टआव जेब्लायबो सेभ खालामनानै दोननांगौ। आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ Gmailआ मा बेयो बयनावबो थाखायो। स' नोंथांमोना बे Gmail एकाउन्टखौ गोसोआव लानांगोन, लोगोसे पासवर्डखौबो गोसोआव लानांगोन। स' फार्स्टआवनो आं मोनसे नाम्बार सेभ खालामनानै देखायनि नोंथांमोननो। डायेल पेडआव थांबाय। डायेल पेडआव थांनानै दानिया आं जायखिजाया मोनसे नाम्बार थुबायना, बेयावनो निउ कन्टेक्ट ओंखारदों, आं बेयाव थुनानै होबाय। दानिया जोंनिया फार्स्टआवनो ओंखारो नै बिदि एमआई एकाउन्ट। बेयाव नुदोंना गोजौआव सेभ टु एमआई एकाउन्ट। बे सेभ टु एमआई एकाउन्टआव थुनाय लोगो लोगो जोंनियाव बेयो फनावसो सेभ जानानै थागोन। बेनिखायनो जोङो बेखौ चेन्ज खालामो माब्रै, बेयाव थुनानै हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि गुगोल Gmail एकाउन्टआव ओंखारगोन। बेखिनियाव नोंथांनियाव Gmail एकाउन्टआ ओंखारगोन। नों अबे मोनसे Gmailखौ इउज खालामो बेयाव थुनानै होबानो जाबाय। आं फार्स्टनियावनो थुबाय। बेयाव नों दानिया नै सेभ टु गुगोल ओंखारबाय। सेभ टु गुगोल ओंखारनाय लोगो लोगो जोंनिया बेयो Gmail एकाउन्टआव सेभ जानानै थासिगोन। स' जायखिजाया नों सोरनि नाम्बारखौ सेभ खालामदों बेनि नामखौ लिरदो। आं जायखिजाया लिरबाय। सेभ खालामनाय लोगो लोगो बियो सेभ थाबाय। होमबानिया नोङो नोंनि फना गोमाबाबो, नोंनि सिमा गाज्रि जाब्लाबो रावनिबो नाम्बारा गोमानानै थांला। खारन नोंथाङा मबाइल नाम्बारखौ Gmail एकाउन्टआवसो सेभ खालामखादोंमोन नालाय, बे Gmail एकाउन्टखौ नोंथाङा गोदान मबाइलाव इउज खालामबानो बे गासैबो नाम्बारा फैफिनजोबगोन। स' दानिया फैदो जोङो गुगोल ड्राइभआव माबोरै नांगौ जानाय फाइलखौ सेभ खालामनानै लाखिनो हायो। स' फार्स्टआवनो नोंसोरो नोंनि फाइलआ अबेयाव दं। आं जायखिजाया गेलारियावनो थांबाय। गेलारियाव थांनानै आं केमेरायाव थांबाय। जेनेबा आं नैबे पिक्चारखौ आपल'ड होनोसै गुगोल ड्राइभआव। बेयो आंनि इम्परटेन्ट पिक्चार। स' बेखौ नोंथांमोना गाहायाव नुदों, गाहाय खनायाव लेफ्ट साइडखि थिरसिन नुदों। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नुदों सेभ टु ड्राइभ। सेभ टु ड्राइभआव थुनानै हो नोंथांमोना। नै बेयावनो सेभ टु ड्राइभआव थुनानै हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नै बिदि इन्टारफेस नुजागोन नाय। होमबानिया नोंसोर नुनो मोनगोन गेजेराव एकाउन्ट लिरनाय दं। बे एकाउन्टआव नोंथांनि Gmail एकाउन्टआ नुजागोन। नोंथाङा जि Gmailखौ बाहायो बे एकाउन्टआ नुजागोन। स' बे Gmailखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन आरो पासवर्डखौबो गोसोआव लानांगोन। स' आंना मोननै मोनथाम नालाय जायखिजाया मोनसेयाव थुनानै होबाय आं दा बाव सेभ खालामनोसै। नैबे सेभ बटन नुदोंना, बेयाव थुनानै हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि फाइलआ आपल'ड जागोन। नुदोंना आपल'डिं फाइल। स' बे फाइलआ आपल'ड जाबाय। स' नोंथांमोना टेनसन लानांगौ गोनांथि गैला। फना गाज्रि जाब्लाबो, मेम'रिया गाज्रि जाब्लाबो, फनखौ सोलायब्लाबो नोङो बे Gmailखौनो इउज खालामफिनबानो जाबाय गोदान मबाइलाव जि मबाइल लायो। स' बे Gmailखौ इउज खालामबानो नोंथाङा जिखिनि फाइल सेभ खालामनानै दोनदोंमोन गुगोल ड्राइभआव बे गासिबो मोनफिनजोबगोन नोंथाङा। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोफोरजों शेयार खालामनानै हो। स' गोजोननाय थाबाय।